गोथाव मोदोमदों। दाउ खिबु दाउ बिखा एवनाया मोनबाय, ओमफ्रायो मैथा बांगालजों नाजों, ओमफ्रायो बानलु बाथोन सामब्राम न'नि अरखानानै जानोसै। जा गोथाव गोथावना ओंख्रिया दिनै आंना। खुलुमबाय बयनिसिमबो। ओमफ्रायो नै आं दा जानोसै दाउ खिबु दाउ बिखा आमाय थुखल, ओमफ्रायो मैथा बांगालजों नाजों, नायाबो बिदै दंलायलायो, ओमफ्रायो बानलु खाजि ओमफ्रायो सामब्राम दरथाम न'नि, बेयो सामब्रामा बिराद गोथाव। ओमफ्रायो बानलु बाथोनखौ बानायनानै जागोनसै आङो। जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो एसे नायदोलाय ने। बानलु बाथोन सिफ्लेनानै लानोसै। जिबायसो आयौ जा गोथाव। जा गोथाव। जानोसै आं दे, बयबो नायदो। आंनि जानायखौ एसे नायदोलाय आरोना, टाइम दङबा। आयौ बेदरासो गोग्लैबाय। जा गोथाव मोदोमदों। न'नि सामब्राम, दाउ खिबु देरेदां। जा गोथाव। तेजपात बिलाइ। जा गोथाव। दाउ खिबुआ
นี่ถ้าเธอต้องมาจับมือน่าบิดเลยน่าบิดเลยโอเค